So hello everyone, welcome back to Sia Vlogs. Nay जोंहा टाउनाव थांनो नागिरदों फंबायजों आंजों थारमाने नै दहाय अखा हाबाय थादोंमोन ना दा बोथोरा बरिया जाबाय थारमाने गाबोन 15 आगस्ट नालाय गाबोननि माबा साजायनायफोरखौ खेबैनो आरोना एसे गाबोन बिहिर जाबा बारा देखायनो मोजाङै मोननाय नङा नालाय ओंखायनो दिनै देखायहैनो नागिरदों आरोना फुरा देलायलायदों दिनै बहरि आथिङाव जुथायानो बांसिन माबायावसो गाननाय जायो आरोना मोजां बोथोरावसो गाननाय जायो बिराद गोबावसैमोन ओरैबायदि मैला जाबायमोन आरो माबा सुब्रबलायनानैसो गानदों सुब्रबलायनानैसो हांगोमोर हांसोमोन नै फ्लेग सेग लगायजोबखाबाय फ्लेग लगायाबा हमो ना मा होनदों दाना ओंखायनो लगायबाय आरोना नै जिजोबलायबाय बारजोंनो नायनो हागोन नै वेदारखौ जोमैफ्रा बरिया जाजोब्बाय ना जोमैया हिट बाबरे बाब बय बिराद गारि बिहिर आरोना ओरैथिं लामा बानायदों आरोना गाबोन 15 आगस्टआव मानसि गिदिर फोरबो फैगोन नालाय लामायानो बायख्ल' बायख्ला जालाजोब्बायमोन दाखालिनि अखाजों ओंखायनो बानायदों नालाय जों दा नैथिंसो थांसै आरोना खेबसेनो बारस'हैनोसै दा होमबा जोङो थांसै आरो टाउनथ' सफैबायमोनलै सफैनाया क्रसिंसो लोगो मोनलायबाय आनलाखिलै जेब्लाखि टाउनाव फैया मानो टेङापाराथिं थांबाबो बिथिं फैबाबो क्रसिंल' लोगो मोनो नै नायहरनो हागोन थ' गाइस सफैबाय आरोना जोङो जे जायगायाव फैनो नागिरदोंमोन बाव सफैबाय आरोना एकदम मोनाखौसो टारगेट लाखादोंमोन आरोना जोङो ओंखायनो एसे बेलासिनानैसो फैखादों मानो होनबा मोनायावसो लाइटिं टाइटिं दंजोबो नालाय दा बेखायनो आङो बिराद मोजां साजिदों जोंनि क'क्राझारनि बे दालाय एसबिआइ गिदिर माबा दंना सबसे गिदिरसिन बेंकआ बे थारमाने डिसि अफिस खाथियाव बेयाव बिराद मोजां साजायदों आरोना सोरबाबा जुदि बे भिडिअखौ नायदोंबा नोंसोरबो एसे मोनायाव बेरायफैनो हागोन नायफैनो हागोन जायगाखौ दा जोङो सफैनाया मेलाफोर बायदिसो जादों माइरै बरिया फिसासा जायगाया नाथाय बरिया साजायदों आरोना दा देखायनि होमबा माबायदि मोनदों मोजाङानो नोंसिनाबो देखायनोसै होमबा नायहरनो हागोन नै जोंबो थांनाय नायगोन बैहाय बरियालै नायनो हागोन नै आइ लाभ क'क्राझार ओइ मा जागोन बे माबा हेपि 70 अ इन्डिपेन्डेन्स डे 70 जाबाय ना 76 अ 76 बार जाबाय आरोना ना जोंसो मा जादों मोननाया बरिया नुदों आरोना नै बेरायफैनो हागोन बयबो बिराद मानसि फैदों आरोना मानसिफ्रा जायो थ' थांनायनो गाखोजेनबाय बा बिबार साजायजोबनाय नै सेदों Happy 76 Independence Day I love क'क्राझार मा बाथाम ना माबा आरोना बियो चिल्ड्रेन पार्क क'क्राझारनि दा जोङो बे सेल्फि पइन्टआव थांसै आरोना सेल्फि लाहैनो सेल्फि पइन्ट लायबाव नै सेल्फि पइन्ट सेल्फि लानो हागोन आरोना बरिया साजायनाय नै मेरला मानसिफोर दंबोयो मा
रायलायनोबा थ' खोमसिखाय मोजां नुलायलाङासै थेवब्लाबो खेब्बाय आरोना खोमसिबो जाबायना लाइटिंबा अभार लाइटद्रायनो लाइटआनो थारमाने कालारिं जोंग्रा जोबसो नालाय ओंखायनो बै एसे पेन्टिंफोर खालामनाय दं आरोना वाल पेन्टिं ओमफ्राय बेखौ एसे नायनो आरोना नोंसिनि देखायना होनोसै सोरबाबो बेरायनोबा बेरायफैनो हागोन बरिया जायगाया फिसासायैनो मोजां आरोना एक्सुवेलि मा जायगा मोनलाय बे माबाना चिलड्रेन पार्क चिलड्रेन पार्क दा देखायनोसै वाल पेन्टिंखौ दा बिफांफ्रावबो नै माबा माबि लाइट होलाजोबनाय आरोना एसे देखायनि र' गाइस नायनो हागोन नै बिसोरो थारमाने दासो पेइन्टिं खालामगासिनो नै गथ'आनो जा मोजां बानायोना बिसोरो थारमाने दा बानायगासिनो आरोना गाबोन बेरायफैगोन ना बाव मानसिफ्रा मेरलानो गाबोननि समाव 15 आगस्ट समाव थारमाने बेरायफैयो नालाय बे जायगायाव चिलड्रेन पार्क नालाय गथ'फोरबो बिराद बेरायफैगोन ओंखायनो नै बिसोर बिराद मोजां मोजां पेइन्टिं खालामदों आरोना दासो बानायगासिनो नै आं बानायखांनायसो सानदोंमोन गोजाननिफ्राय नै बानायगासिनो आखिगासिनो मालाय नायनो हागोन नै मोनालायबाय नै जोङो बाव फैनानै स' आङो नोंथांमोननियाव मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों आरोना जेरेखम जोंखौबो सापर्ट खालामदों नोंथांमोना बिदिनो आं आसा खालामो आंनि फंबायखौबा माबा सापर्ट खालामगोन होननानै बेनाबो इउटुब चेनेल दंमोन नालाय दा बेना ग्र' जाद'वा मोन्दों आरोना बियो दा बेखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना नोंना मामोनलाय चेनेलनि नामा बेना BBCS आरोना थारमाने नैबे फंबाया मारै जायो होनबा जोंनि बाबानि थारमाने जोंनि बाबानि बिदानि फिसाला आरोना बियो जोंनि न' खाथिनिनो सिबाय बिराद खस्थ' खालामो आरोना बेनिखौबो सापर्ट खालामना होबानो जाबाय अननानै दा नुजायाबो जानो हागौ आरोना बेना सार्च खालामोबा बेना BBCS नालाय BBCS सार्च खालामबाबो नुजायाबो जानो हागौ बेना ओंखायनो आं बेनिखौ लिंक डिसक्रिपसनाव होनानै होगोन आरोना नोंथांमोना थांनानै इन्टारेस्टेड बा चेक आउट खालामहैबानो जाबाय दा होमबा जोङो मोनालायबाय आरोना ओमफ्राय जोंथ' थांनो होनना ओंखारखाबायमोन दा जोङो आइसक्रिम नुनानै आइसक्रिम जासै सानबाय आरोना दा होमबा जोङो एसे आइसक्रिम जाहैगोरसै आरोना ओमफ्राय महात्मा गान्धीबो दंमोनलै जोङो खेबनो बावदोंमोन बैथिं थांनानै ओरै खनायावसो ना महात्मा गान्धीया दा महात्मा गान्धीयावबो एसे खेबनानै देखायनोसै आरोना जा गिदिर महात्मा गान्धीया र' देखायनो नोंथांमोननो नायबाय थाबानो जाबाय होमबा भिडिअखौ फैदो जाहैनोसै खनखौना माखौ जानो हो खनखौनो जानोसैलै अब यार 10-10 का देने से होगा दा जों खनखौ जानो नागिरबाय आरोना नैबे खनखौनो जानोसै कौन सा है फ्लेवर चॉकलेट चॉकलेट है वेनिला स्ट्रॉबेरी नहीं है ना स्ट्रॉबेरी नहीं चाहिए यही होगा दे दीजिए वेनिला वाला दे दीजिए I love Kokrazar, I love India. रायलायदो दे एसे हाबनो मोनो ना मोनामोनथाय फैबाय जिखुनु गाबोन बावनो बिराद मानसि जागोन बाप रे बाप नै पेइन्टिंफोरखौ नायनो हागोन नै जा मोजां मोजां आरोना दहायनाथ' सासे गथ'सो आखिदोंमोननो नैबेफोरखौबो सोर आखिदोंथाय गथ'फोर आखिनाय ना मा आखिनाय महात्मा गान्धीखौ नाय डेन्जार आखिदों आर्ट बाय थानु पल मानसिफोरनि नाम दंजोबो नैबे सुहास भारत दंजोबो नै इन्डिया थ' नानि मोना न'आव दं आरोना नानि मोनखौ गोसोखांबाय आङो माबाखौबो मावजिखौबो दा आङो बिसोरनो माबा लांफानोसै आरोना मेथाइ लांफानोसै आरोना मिस्टि लांफानोसै आं जाथोंसै एसे सिबाय बेरायनो मोना सिबायफ्रा दा ओंखायनो एसे मिस्टि बायनानै लांफानोसै आरोना बिसोरनो लाखांबाय नै थांसै आरोना लाखांबाय भारत माता की